हेलौ आंनिनो आंगो नायगिरि आरो साबस्क्राइब खालामगिरि आरो लाइक खालामगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमबाय आरो नोंथांमोनाहाय आरो मोनसे गोदान आपडेट होनो थांगासिनो दं आङो आरो नोंथांमोना जाहाथे अननानै भिडिअखौ शेयार खालामो आरो साबस्क्राइब खालामो आरो राननानै हरो बेखौ आङो लुबैयो आरो हास्थायो होमब्ला थौदो नैबे आंनि माबा नुबाय दे माबोरै सोलायो आइथिंखौहाय आइथिं बायदि एक लोगोफोर नुबायना बेसेबां साइज खावलायाबो एसे मोजांखा मा होनोमोनलाय लादो जावैसो लादो आंनि फिसाजोखौ नोङो लादो आंनि फिसाजोखौ नोङो मोजां नोङो खुसि खालामनो हागोन होनना बुंबाय ओमफ्राय दाना फिसाजोआनो खुसि जाया राखें सिखें जाबाय थायो नै बुरा नै फिसाजोआ नै बुरा गोथां मानि भुत आजा नीचे आजा दीदी आके वो तुरियास बा हाँ दुर्बेन दरक दरो हाँ नामो हाथ छाड़ो हाँ अरे हाथ छाड़ो हाँ ओ सोरो हनै दावखोनो रोंला उल्थासो फैफिनबाय दां हो उल्थासो फैफिनबाय माया जुदा खेबगासिनो दा खेल गैया नोङो मा खालाय जाहैदों आं दा मबाइलखौ मा खालामनांगौ जेबो खालामाखै आं खुरनोसैना लोंनि बिसिना फैयासै हरफिनना जाला हनै 50 रुपया क्या है यार salah huni examinnya bro bisa lagi ya 100 थाखा सासेयाव ना सानैयाव गंसे बर्डआवहाय 100 थाखा आच्छा बिसाजाराव मोना गारि गाखोनाय मिनिनो सेसोनै दे बुंदो मा होनो बेलाय बे हिन्जावा बिदिनो मिथिबाय दा बे हिन्जावा बिराद राखावसि आरो बे हिन्जावा बिराद माबायो आरो बे हिन्जावा बिराद माबा बायदिसिना जायो आरो बे हिन्जावा बिराद गासिबो बुजोबनाय गासिबो नै ओरै गयदा गयदि गासिबो ओरै बुजाजोबनाय खिबुबो बुदों खर'बो बुदों आबायसुनो गासिबो बुजोबबाय